इन्डियान इंडेक्स निफ्टी 50 बेबो एसे गिदिंफिनबाय दिनै आरो मैयाबो एसे गिदिंफिनदों गोजौ फारसे फैफिननो लामा लाबाय निफ्टी बैंक बेबो दिनै 1000 पॉइंट दावखोफिनबाय 1000 पॉइंट दावखोबाय आरो 2.7% बेबायदि पजिटिव मुभमेन्ट जाफिननो हमबाय निफ्टी 50 आरो बैंक निफ्टी फिन निफ्टी बेबो 495 पॉइंट दावखोफिनबाय 2% दावखोफिनबाय BSE सेंसेक्स बेबो 363 दावखोबाय बिदिनो बेंकेक्स बेबो 1284 बेबायदि दावखोफिनबाय 2.2% बेबायदि गासिबो इन्डेक्सआनो माने ग्रीन देखायफिनजोब्बाय बेनिफ्राय दा बेखौ नायोब्ला इन्डियान इंडेक्स इन्डियानि जेसेबां कम्पानिफोर दङ गासिबो माने कारेक्सन जानानै एसे गोजौ फारसे कम्पानिफोरा दावखोफिननो हमबाय बिदिब्ला मिउचुवेल फान्डआवबो बे हिसाबै एसे प्रफिट देखायफिननो नागिरदों दा मिउचुवेल फान्डआव पर्टफलिय'आ सानफ्रोमबो नेगेटिभ फारसे थांबाय थादोंमोन बेखौ आं देखायनोसै नेगेटिभ फारसे थाङै थाङै 2000ल' रां प्रफिट दिनै एसे देखायदों 560 बेबायदि प्रफिट देखायफिननानै 2000 रां नुनो मोनफिनदों नङामोनब्ला लस फारसे थाङै थाङै 1800 बेबायदिल' रां थाबायमोन बेवहाय प्रफिटआ बिनिफ्राय सानफ्रोमबो लस फारसे देखायै दा नैबे साननैयावहाय एसे ग्रीनावहाय देखायफिनबाय मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आवहाय दा बेबायदिनो जोङो मिउचुवेल फान्डआव जोङो इनभेस्ट खालामोब्ला माखासे कम्पानिफोरनि ग्रथनि सायावसो जोङो मिउचुवेल फान्डआवबो प्रफिटखौ नुनो मोननाय जायो दा माखासे कम्पानिनि ग्रथआ डाउन फारसे मुभमेन्ट जानायनि थाखायनो साननैसो जेसेबां प्रफिट नुदोंमोन 10,000 प्लास प्रफिटआबो दा खमायनानै गोबां पर्टफलिय'आ डाउन जानो हमदों माखासे इनभेस्टेड एमाउन्टनिफ्रायसो माने लस जानायखौ नुनो मोनदों बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव दासिम इनभेस्टेड एमाउन्टनिफ्रायसो 20 रुपिस माइनास जाबाय बेनिफ्राय क'न स्मल केप फान्डआव डाइरेक्ट प्लेन ग्रथआव बेवहायबो इनभेस्टेड एमाउन्टनिफ्रायसो 200 to 12 बेबायदि माइनास जानानै दंथ'यो बाखि मिउचुवेल फान्डफ्रा एसे प्रफिटआव दंथ'यो दा बे साननैसोनि गेजेरावहाय जुदि मार्केटआ बाजारा कम्पानिफ्रा गासिबो गोजौ फारसे जुदि मुभमेन्ट जाफिनोब्लानो प्रफिट फारसे फैफिनसिगोन बेखौ गाबोननि पर्टफलिय'आवबो नुनो मोननो हागौ ग्रीन फारसे मानो होनबा दिनै इन्डियान इंडेक्सआ गासिबो कम्पानिफ्रा ग्रीन देखायदों गोजौ फारसे मुभमेन्ट जादों गिदिंफिनबाय बेनिखायनो मैयानि इंडेक्सनि बा कम्पानिफोरनि मुभमेन्टआ गोजौ फारसे फैनायखायनो दिनैनि पर्टफलिय'आवहाय 560 बेबायदि प्रफिट नुनो मोननाय जादों बेनिफ्राय दिनैबो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन स्टक्सआव नायोब्ला इंडेक्सआव नायोब्ला बेफोरबायदि दिनैनि मुभमेन्ट बेयो दिनैनि बाजारनि पइन्टआ 1661 बेबायदि निफ्टी बेंकआ गोबां गोजौ फारसे माने गिदिंफिनदों गोजौ फारसे दावखोफिनदों निफ्टी 50आवबो टप 50 कम्पानि हाबनानै दङ निफ्टी बेंकआव 12 कम्पानि हाबनानै दङ निफ्टी 50आव 50टा कम्पानि बेवहाय पारफरमेन्स जायो 50टा कम्पानिजोंसो मोनसे निफ्टी 50 बेफोरनि कम्पानिफोरनि ग्रथआ थारमाने 127 पइन्ट दावखोदों गासिबो मिलायनानै लोगो जानानै बेखायनो गासिबो इन्डियाननि इन्डेक्सआ गासिबो गोजौ फारसे दावखोजोबदों बे हिसाबै गाबोननि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आवबो जोङो दा आन्दाज खालामनो हायो गाबोन मिउचुवेल फान्डआव एसे प्रफिट देखायगोन बेखौ जों गाबोननि पर्टफलिय'आव नुनो मोनगोन ग्लबेल इन्डेक्सआवबो बेबायदिनो प्रफिट फारसे फैफिनदों ग्लबेल इन्डेक्सआबो ग्रीनाव देखायदों बेखायनो इन्डियान इन्डेक्सआवबो प्रफिटखौ बांसिन नुनो मोनदों स्टक्सफ्रा माने गोजौ फारसे गिदिंफिनजोब्बाय साननैसो गोबां लस देखायबाय मिउचुवेल फान्डआव बेबायदि लस देखाय दा एसे साननैसोआ प्रफिट फारसे फैफिननो हमदों अब्ला जोङो प्रफिटखौ नुलांबाय थासिगोन आं साननैसो मिउचुवेल फान्डनि बागै पर्टफलिय'खौ देखायनो हायाखैमोन शेयार खालामनो हायाखैमोन नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायदोंब्ला जोबजासे नायदो आरो आङो साननैसो लसनि पर्टफलिय' देखायनो हायाखैमोन आरो प्रफिटनि पर्टफलिय'बो देखायनो हायाखैमोन दा आङो साननैसोआव भिडिअ लाबोफिननो हाया सेस्था खालामनोसै प्रफिटनि भिडिअ नुयोब्लासो नोंथांमोना इन्टारेस्ट जागोन बेखौ साननानै आङो प्रफिटखौ नुयोब्ला एसे आंबो एट्रेक्सन जानानै एसे इन्टारेस्ट जानानै भिडिअखौ देखायनो हानाय बेबायदि मोनसे इन्टारेस्ट जायो बेवहाय इनभेस्ट खालामनायाथ' जोङो लं टार्मनि थाखाय इनभेस्टखौ खालामलांबाय थागोन जेसेबां डाउन फारसे जेसेबां लस देखाया मानो नैबे पर्टफलिय'आवहाय रेट देखायोब्लाबो लस देखायोब्लाबो मा जागोन लस देखायोब्लाबो मान्थलि इनभेस्टखौ खालामलांबाय थागोन बेवहाय खुनु डाउट जानो गोनां गैथ'आ दा जोङो फार्स्ट टाइम इनभेस्ट खालामनाय इनभेस्टारफ्रा बेवहाय मिउचुवेल फान्डआव बारा गोबाव जायाखैब्ला जोङो लसखौ नुनो गोनां जायो मानो होनब्ला जोङो स्टार्टिंनिफ्रायनो बेवहाय मा लोगो मोनखो प्रफिटबो लोगो मोनबाय बेनिफ्राय जोङो प्रफिटखौ जोबफिननायबो दा नुनो मोनबाय मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामोब्ला बेखिनि मोननै प्रफिट आरो लसखौ सहायनो हानायानो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनो हालांबाय थायोब्लासो जोङो बेवहाय रांखौ बानायनो हागोन
जोङो जेसेबां बेवहाय प्रफिट नुगोन एसेबांनो लसखौ नुफिननो मोनो। नाथाय लं टार्मावहाय बेयो नोङो बिनि मिउचुवेल फान्डनि चार्टफोरखौ मिउचुवेल फान्डनि रिटार्नफोरखौ नायोब्ला जेसेबां लस एसेबांनो प्रफिटखौ जोङो बेनिफ्राय डाबल प्रफिटखौ जोङो नुनो मोननाय जायो। मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामबाय थायोब्लासो बेखिनि नलेजखौ मोनलांबाय थागोन। इनभेस्ट खालामाब्ला जोङो गिनाय सोमजिगोन बेवहाय इनभेस्ट खालामोब्ला। दिनैनि प्रफिटआ एसबिआइ मेगनाम मिड केप फान्डआल' लस जादों 135। बाखि फान्डफ्रा गासिबो एसे प्रफिट देखायफिनजोबदों। बेनिफ्राय एसबिआइ स्मल केपआ 5 लस जादों। बेनिफ्राय बे मोननैल' लस देखायदों, गासिबो एसे प्रफिट देखायफिनजोबदों। गासै 560 बायदि प्रफिट देखायदों। दा जोङो ग्राफखौ नायोब्ला नुनो मोनगोन, बेवहाय आङो कानाडानि मोनसे ग्राफखौ नायनि मान्थलि जितु लस बेबायदि माबायदि देखायदों नाय। मान्थलि लसआव बेबायदि लस देखायदों। 5.96% लस देखायबाय मान्थलि। मास मोनसेयाव 5.96%निबो बारा, माने 6%निबो बारा लस देखायनानै दासो एसे गिदिंफिनदों। बेबायदिनो जेसेबां पार्सेन्ट रिटार्न होगोन एबारनि अक्ट'बर मासावनो 6% लस देखायबाय। बेखायनो प्रफिटआ गासिबो जेसेबां प्रफिट जादोंमोन 6%निबो बारा प्रफिट जाबायमोन। दा बे प्रफिटखौ लसआव देखायफिनजोबदों। बेनिफ्राय जोङो गासिबो मिउचुवेल फान्डआव बेबायदि नुनो मोनजोबगोन। मोनफ्रोम मिउचुवेल फान्डआवनो माने एखे रोखोमनि लस देखायजोबदों। नाय बेवहायबो एसबिआइ कन्ट्रायावबो मास मोनसेनि लसखौ नायोब्ला 6.11%, माने एसे प्रफिट देखायफिनबावबायसो। बेवहायबो एसेबां गाहाय फारसे दावख्लायबोबाय जे 6.11% लस देखायबाय। जों बेवहाय 6 मान्थआव नायोब्ला 6 मासाव नायोब्ला 6 मासनि ग्राफआ बेबायदि नैफोरबायदिसिम प्रफिट देखायबायमोन। नाथाय दा मार्केटआ डाउन ट्रेन्ड, माने कारेक्सन बेबायदि नैफोरबायदि जितु नैबे पइन्ट बेयो बाजेटनि समावहाय थांनाय 4 जुन ना मा बे समावहाय बाजेटआव बेयो बेबायदि दावख्लायदोंमोन। नाथाय थारैनो स्पिडआवहाय प्रफिट देखायफिनजोबदों। बेनिफ्राय एबार खेबसे फैबावबाय नै बेबायदि गाहाय फारसे दावख्लायबोनाया बेनिफ्राय गोजौआव थांनायनि चान्स दंसै दा। 9%आवनो दङ। 6 मान्थनि ग्राफखौ नायोब्ला 9%आवनो दंबावो। 1 इयारावथ' 41%। बेबायदि अलाव नायोब्लाथ' ग्राफआ थिगैनो दङ। 17%, 17.18% बेबायदि होगासिनो दङ। अब्ला गिदिर लस जायाखै दासिमबो, ग्राफआ गोजौ फारसेनो थांगासिनो दङ। जोङो फिसा मास मोनसे मोननैयाव नायोब्लासो जोङो लसखौ जानायखौ नुनो मोनो। नाथाय अलाव नायोब्ला दासिमबो थिगानो दङ मिउचुवेल फान्डनि चार्टफ्रा। जोङो इनभेस्ट खालामबाय थानो हायो बेवहाय। अब्ला जोङो इनभेस्ट खालामनो थाखाय बेवहाय मान्थलि इनभेस्ट खालामबाय थागोन। बेवहाय जेबो गिनो गोनां गैथ'आ। जोङो दा बिगिनार्सफ्रा, जों इनभेस्ट खालामजेननाय मानसिफ्रा मिउचुवेल फान्डआव दानि साननैसो मास मोननै मोनथामनि प्रफिट नुनायखौ जोङो लसआव नुफिनखागोन। लं टार्मावहाय लं टार्म दोनोब्ला जों मा बे जेसेबां लस नुदों गासिबो डाबलनि सायाव डाबल नोंथाङा जों बा इनभेस्टेड खालामग्राफ्रा जेसेबां बोसोरसिम इनभेस्ट खालामलांबाय थागोन अब्लासिमहालागै जोङो बुरजा प्रफिट नुलांबाय थागोन। नैबे जोंनि प्रफिटआ लस फारसे फैजोबफिना। गोजौआवहाय थांखाबाथाय माने बोसोर 10 बोसोर 15 बोसोरनि प्रफिटआ माने लस फारसे फैजोबा। जोङो 10 बोसोरसिम दोनोब्लासो बेवहाय जोङो मोन्थिनानै मोनहैगोन। लस जाथारोब्लाबो एसेबां जोंनि जेसेबां प्रफिट जादों बे प्रफिटखौ जोङो लसआव नुफिनजोबा। दा जों इनभेस्ट खालामजेननायखायसो बेवहाय जोंनि इनभेस्टेड एमाउन्टआ बारा गोबाव जायाखै नालाय, नाथाय सम गोबाव होयोब्ला बेवहाय गोबां बुरजा प्रफिट नुहैगोन नालाय। इनभेस्टेड एमनि प्रफिटआ गोबां बुरजा जाहैगोन नालाय 10 बोसोर 15 बोसोरावहाय। बै समावहाय बे प्रफिटखौ बेबायदि साननैसोनि मार्केटनि मुभमेन्टआ डाउन फारसे बेबायदि बुरजा लस देखायोब्लाबो जोंनि प्रफिटखौ गासिबो रिटार्नखौ फोजोबजोबनो हाया मिउचुवेल फान्डआ। गोबाव समनि प्रफिट जानायखौ दा जोङो बारा गोबाव जायाखै नालाय, 1 इयारानो जायाखै नालाय, बेखायनो बे प्रफिटखौ जोङो लसआव नुफिनजोबनो गोनां जादों दा। बेखौ बुजिनानै जों इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला गोबाव समावहाय जोङो प्रफिटआनो दङ मिउचुवेल फान्डआव। जुदि इनभेस्ट खालामनो हेबिट जालाङोब्ला, इनभेस्ट खालामनो जुदि गियाब्ला आरो। अके, मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'खौ आं बेखिनिखौनो देखायनाय जाबाय, शेयार खालामनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबायब्ला लाइक खालामदो आरो गोदानै नायनायफ्रा साबस्क्राइब खालामलांदो भिडिअखौ। नोंथांमोना आरो मिउचुवेल फान्डनि सोमोन्दै सोलोंनानै लानो हागोन। थांखांनाय भिडिअफोरखौ नायनानै एसे एनै बुजिनानै लानो हागोन माबायदि मिउचुवेल फान्डआव प्रफिट आरो लस जाबाय थादों। बेखौ मोनफ्रोमबो भिडिअआवहाय शेयार खालामनाय जादों। लस बा लस, प्रफिट बा प्रफिट। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। दिनैनि भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ एभरिवान।